बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोन जोंजों लोगोसे आश्रम मेदागाद फरायसालिनिनो सासे फरायसुलि जाय 86.16% लानानै देग्लायनि मेट्रिक आनजादाव बियो मोजाङैनो उथ्रिसारनो हादों। बे फरायसुलिनि मुङानो जाबाय दिया बसुमतारी आरो बे दिया बसुमतारीनि बिफा जोंजों लोगोसे दङ बिमल बसुमतारी आरो बिथांमोनखौबो जोङो दान्दिसे सोंथि सोंनो नागिरगोन। नोंथांमोनखौ जोंनो जोंनि बड'लेण्ड खौराङाव गिबियावनो बरायग्रोबाय। साबायखर थाबाय बड'लेण्ड खौरांसिम जोंखौ मोगा-मोगि बरायनायनि थाखाय। दिया दिनै नोङो बरायजानानै बोरै मोनदों? जोबोर गोजोननाय मोनदों आरो मार्कआ एसे गोबां जाबावनायमोनबा गोजोननाय मोनबावगौमोन। नोङो मार्कआ माने एसे खम जादों होननानै बुंदों, मानि थाखाय खम जादों ओरैनो? सार आंना साबजेक्टआ इंलिसावनो खम जादों, इंलिसनि ग्रामाराबो जायासै जानो हागौ, ट्रेन्सलेट दं बेफोराव भुल जादों आरो। दिया बसुमतारीनि बिफा बिमल बसुमतारी बिथांनिफ्राय जों मोन्थिनो लुगैदों नोंथाङा दिया बसुमतारीखौ मोनसे मोजां रिजाल्ट मोननायाव बेसेबां हेफाजाब होनो हादों बा होनो हायाखै? दा जोङो बिफा जानानै बा बिमा जानानै जोङो नांगौखिनिखौ हेफाजाब होनो हायाखै। फरायनाय समाव जोङो कमप्लिटलि टिउसनफोरबो मोजाङै होनो हायाखै। जे फोरोंगिरिफ्रा जि फोरोंदो बे लाइनावनो जथेस्थ' नाजाथाबनानै फरायनाय जादों आरो गथ'आ। आच्चा, नोंथाङा ओरैनो मा खालामो? आंथ' जेबो मावा, जों आबाद मावो, आबाद मावनानै सोलियो। थ' बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोननो आं फोरमायनो नागिरो सासे आबादारि जानानैबो दियाखौ एसेबां मोजां मोनसे रिजाल्ट खालामनायाव बे हेफाजाब होदों। थ' जोंनि बड'लेण्ड खौरां फालिनिफ्राय जों साबायखर जासियो। थ' दिया नोङो नोंनि जिथु साक्सेस जाबाय, दिनैनि जिथु 86.16% मोनबाय, बेनि मानखौ सोरनो होनो नागिरगोन? आं आंनि आइ आफा आरो जोंनि फरायसालिनि गासै टिचारफोरखौनो होनो सानदों बे मानखौ। बिसोर गोबां हेफाजाब होदोंमोन आंनि फरायनायाव। सारमोना न' थांनानै फोरोंहैदों आरो बुजायदों माबायदि फरायनांगौ, बेखिनियानो। दिया, नोंसा न'खराव सोर सोर दं? आंना आइ आफा ओमफ्राय बिनानाव सासे दं, ओमफ्राय आङो। बिनानावा मा खालामो? सार दा बे क्लास 4आव फरायगासिनो दं। औ। आच्चा, आं नोंथांखौ सोंबावनो नागिरो माने फरायनायनि बेलायाव हेफाजाब होनो हादोंमोन ने? नांगौखिनिखौ होनो हायाखै जोङो, टिउसनबो होनो हायाखै। जिहेथु जोङो आबादजोंनो सोलिनाय नालाय, जोंनियाव आरो न'खराव रां रुफानि आंखाला बांसिन नुजाफैयो। बेखायनो जों नांगौ बायदि हेफाजाब होनो हायासै। थ' अब्ला टिउसन होनो हायासैमोन? टिउसनखौ बिदि होनो हायाखिसै। सरासनस्रा बिदिनो मालाबा मास मोनसे, मालाबा 15 दिन बिदि टिउसन होनाय जादों आरो, बेखिनियानो। अब्ला बेनि ओंथिया जाहैबाय मा जे टटेलि दिया बसुमतारीया गावनि नाजानायजों बेखौ माने दिनै बेखिनि मार्क्सखौ मोननो हादों होननानै नोंथाङा सानो नामा? बांसिन गावनि गोसोनि नाजाथाबनायजोंनो हादों होननानै जों सानदों आरो। जों गार्जेन जानानै बांसिन नाजाथाबनो हानायबा बे 90+ थांगोनखौ जों आसा खालामदोंमोन। थ' दिया, जे नोङो 86.16% मोनबाय, जे इयुनावबो सोरबा बेबायदिनो गथ'फोरा, फरायसुलिफोरा बेबायदि मोननो गोनांबा माबायदि फरायनाया मोजां? सार फरायनायाथ' गावनि गोसोजों फरायबा हायो। जास्ट माबा ससेलफोरखौ फरायनांगौ, लिरनांगौ आरो मुखस्थ' खालामनानै। इंलिसफोरखौ बेबायदि मुखस्थ' खालामना लिरनांगौ। मेथ्सफोरखौ बांसिन प्रेक्टिस खालामनांगौ। साइन्सआवबो मेथ्स थायो, बेफोरखौबो गोबां प्रेक्टिस खालामनांगौ जायो। स' बिदिनो फरायनानै खालामनो हायो आरो मार्कखौ मोजां। थ' जों मिथिनायाव नों बारा टिउसन लायामोन। थ' सासे फरायसाया टिउसन लायालाबासिनो माने टप 10आव थांनो हागोन ना हाया? नोंनि साननाया मा? आंनि बादिब्ला हायो, हानाया गाव नाजाब्ला हागोन। टिचारफोराबोथ' हेफाजाब होखायो नालाय, दा गाव नाजानांगोन आरो गोबां, अब्लानो हागोन। नों दा बबेयाव लाहैगोन? मा स्ट्रिमाव लागोन? आङो एम्पेयार एकाडेमियाव लादों, ओमफ्राय आं दा साइन्स स्ट्रिमाव लादों। साइन्स स्ट्रिमाव लागोन। बेनि उनावहाय नोङो हायार सेकेन्डारि पास खालामखांनायनि उनाव नों मा खालामगोन? आं डक्टर लाइनाव फरायनो सानदों। डक्टर लाइनाव? नोंथाङा जोंनि बर' इयुन जोलै, बर'नि माने फरायसुलिफोरनि बिफाफोर बा बिमाफोरखौ नोंथाङा मा मेसेज होनो नागिरो? आंनि बायदिब्लाथ' गावनि फरायसा फरायनाय समाव बिमा बिफाया कमप्लिटलि गावनि गथ'खौ अनसे फरायनायनि फारसे थाफानांगोन। फुं मोना बिमा बिफाया थानो हानांगोन। आरो फारसेजों जोङो समाज बेब'स्थाया मोजां जानांगौ, अब्लानो गथ'फोरखौ जों मोजां खालामनो हायो। जोंनि समाज बेब'स्थाया मोजां नङाब्ला, थासारिया मोजां नङाब्ला फरायनायाव जोङो गोबां उसुबिदा फैयो। दा बेखायनो इयुन जोलैफोरनि गारजेनफोरखौ आं खावलायदों आरो, बिमा बिफा जानानै सोरबा जुदि मोजां रिजाल्ट नागिरदोंब्ला थासारिखौ, समाज बेब'स्थाखौ गिबियाव मोजां खालाम। बे गाव बिमा बिफा जानानै खदाय फिसाजों थाफानानै फरायनायखौ नोजोर होनो हानांगोन, अब्लानो जों देरहासार जानो हायो। थ' दिया, आं नोंखौ जोबथा सोंथि सोंनो नागिरदों, इयुन जोलैफोरनो नोङो मा खौरां होगोन? इयुन जोलैफोरनो आं खौरां होनायदों जे गावनि गोसोजों फरायनांगौ,
ओरैबायसा नाजानांगौ जेन गावनि लाइफआव जेन गाव आथिङाव गसंथानो हायो आरो गावनियाव बेखिनियानो थ' रोजा रोजा साबायखर थाबाय बिथां दिया बसुमतारी आरो लोगोसे दिया बसुमतारीनि बिफा बिमल बसुमतारी बिथांमोना जोंजों बड'लेण्ड खौराङाव बिथांमोननि सानस्रि बेखौ फोरमायनो थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर जासिबाय